Hoi kaham jotono haina hai chini tiprasa lokorokno okoro sakra bayasari kusu kupano joto ani hamjangma tei sibai roi koktaisa thaini sana haina hai ma phaimani belaina nangmani message rokha khoroksa borom gonang doyal jamatia kila parani angoi emne jotoni bagai ni bo kaisa message ronani nei kokasarna ni bagai je bo ano call khai hoi saka belaina nangmani kok ke ang o lokorokno khanaro ni musukmani bagai o video ma khaimani ke bobo o message joto lokorokni no thani o khanaro ni musuko o bai tro ni bo singtui kisa video ma khaimani joto nutak chini tirpra haste nengai bohai bosai jara nalai tongoi kharoi phainai rok chini somas no naithogia ba chaya samung khai phunungnai rokno kisa फोरोंनायनि बागै बा कासलायनायनि बागै tak गभर्नमेन्टनि टिचार खरकसा दयाल जमातिया किसा जोंनो रिक्वेस्ट खायखा माने चिनि हायद्राबादो कायसा संस्था बा एनजिओ टीम खायजाक दङ होनो गे अमो हायरकनो बनरो किसा नायलायगै एक्शन खायलायदि हिसाबनिबा पियाबनो आं किसा कगमा फेरकसिवनो सारनो तमानि हेंखे जों अलरेडि सालायजाक दङ चिनि संस्था बा चिनि ग्रुपो जदि सि गार्जियन रक दा चिनि ग्रुपनि बा चेयरमैन वाइस चेयरमैन प्रेसिडेंट वाइस प्रेसिडेंट अम हायरकनो साहरमनि करे हेंखे कोनो एक्शन ना जायागनाय जतनो खनावैना रकबायदि যারা চিনি হায়দ্রাবাদ স্টেটও খাरै ফাইখা अम हायरक के गार्जेन जोंनो साहरनानि नांनाय ते गार्जेन जोंनो केसेस खायकेसि बा रिक्वेस्ट खाय साहरकेसि जोंबो सामुनो थांनाय अब कल अलरेडी निकिला जों सालायजाक हायनबागै सारनोबो कक किसा माफिरगो माने जतनो सारनो कायसिया जारा बहै बुसारक बा खारै फाइखा बा बुसाबुतैनि हामियारक ओंगैफानो जेखुनु एक्सिडेंट फन अंगै शहर का हंके और नंबर रोय ने आं चेयरमैन वाइस चेयरमैन नि बरनो कांटेक्ट खायदि नरक जे जों जे मानसाक जों बसाय तकनाय चिनि ग्रुप नि बिसिंतै जे फायदि आसंग ने कक जों तेकिसा कक सानानि मुसुखा चिनि और हायद्राबाद टिप्रासा थानसा एनजिओ टीम होने जे खाजाक अनेक न ताक जरा दैबो आराय 3 बছর रानिं हाइसलाय दंखा जे ताक जरा गाहाम नो तांजाक दंजागो जेकुनो प्रब्लेम जों तेबासा ओंखायनो ताक सबासो खायलाय दंगो माने के हामिया सामंगो ओंखो सोंसुबा माया गाहामनि सामंगो सोंसुबा मनो जेकुनो नों थंसिनि तेब्रा हास्तेनि रोगिफा नायजाकनि फाइथों बा अयननो जेकुनो नि कामनि बा बिसिंति फाइखा ओंखे जों बहायरक सामं गाहाम नो ओंखे जों नायसकनाय बबा सामं हामियारक नो ओंखे जों नायसकमाया आसकनो ओंखे फायदि सिनि सार दयाल जमातिया सामनि कगनो बहायनो थाइसा थाइसि खनावै नायजाबायदि लकरक हामबाय जतन सालायो ओंखे आं खायफ्रके नों खसामाया नों खायफ्रके आं खसामाया बा नि हायलाय दंहा हाय किसा निरपेक्षभावे ताबक जे सिनिति प्रासा आमो एलाकाराव जे सलाय दंमोन बै किसा डिसकाशन खायलायनाय है हमानिका जे हाय साधारण बरक हिसाबै ता केवल कायसानो हाया हवानि बिया बा निरपेक्ष तो करे हाय जास्ट सारनि बरक हिसाबै किसा सालायनाय हमानिस बाहाय साइड ना रबरता कके हायसे ताबो निनि भिडिअ रो नायखा निनि भिडिअ रो केस दं जे खरकसा बोरै ते खरकसानि बसाय बेक्ति खालायमानि बा खरकसा तलापे खरकसानि बोरै बेक्ति खालायमानि हम हाय केस रपने देबा इके सिनिति प्रासाव बेसेबां बहाय घटना दं एखे नाय नै माने संजाखा हंके कल खायखरो संजाखा हंके सालायो जे आनि बोहै बा आनि बोसाय आनो शांति रया
ani musuk tei tong roya ba no bu ano to bibinno ekta oro lai hai ke mang nuta ekta isu tei tong ma sasina ken je tei khala ne no ba bohi saya kai thana no mo hai mang be kharo mo no ke ani mo teng khen ni ro ge tu social media ro ge ham sa khai tong nei ba kisa ko ko sara musuk mani hama hai ta tamani hoi ba sini মনুষ্যনি জীবন শিকলা জীবন কাইসাসি কিসা টংফং টং তারমানে হয় আপনাকে স্বাধীনতা টং 80% ফালে টং ইয়াদে বা একে মনুষ্যনি সুখ শান্তিকে স্বাধীনতা আছে একে পরিবার খালা হা বহির সাইনা লাইলা হাঙ্গে ব অটোমেটিক যতনে ইন্ডিপেন্ডেন্স কমাই থাঙ্গে ইন্ডিপেন্ডেন্স কমাই থাঙ্গে তার মানে শান্তি সুখ হমানে আমার হাই জিনিস কমই থাঙ্গে আমার একটা সংসারনি নিয়ম সে আমার হাই বাকে চালাইনো বাকে সলাইনো মাওয়ানসো বসাবতেরো উনকে বাকেবো সাওই তলাং লাইনাই লেখা পড়ার ফুটগैबो हाय मावान सलायथिमो बा ओंखे निनि सामाजिक बेसिमाबद्ध खाजाङै पायो ओंखे बोहैबो साबाय बेसिमाबद्ध खाजाङै पायो निनि रां पैसा दिग दिया चिन्ता दारना मा खायो जे मुसुक तै तंगै कथाया समाजनो माना हाव ओंखे निनि इंडिपेंडेंस कमाल हामाने सिनि तंथकसा थक कमावै थां जास निनि लाइबो रां तंदि सम्पद तंगै जास तंफानो मेरिट नि लाइबो निनि संसारनि लाइबो जे तैसि किसा तंथकसा थक कमावै थां ओंखे सुदु बरक तै खारलायने उन गायसा कमाया ओंखे बनस बरके विभिन्न भाबे सावजे जों शांति करे जों बु तग हानि गावै आंबो साइबाय थांमलिया खारि मा फायका संग हायके मा बिनो जे बहाय तै खारलायने न बेखा खायना खानाबा ओंखे आंखनो बनो गबै हनै वासौ नाया बतो जतन साइमाने दार हायसि माने इनके बरक दे बायसे ज्ञान नों पाइजागबा जेखौन इसु न खायि सिबर खारसिनाय कक्सासिनाय सिबा ते संसारनि दिग दियानो सिवा सौया के लोक बंश न वा सौया बले ओंखे आननि विवाहित जीवन सभा कायसाला लाई शांति मा बा जतन पसे परसा समस्या दं समा मामा हमायनाय समा मामा लायनाय एके बैला हायके दं के नों तमाङै तंमैया बा आम हायता ओंखे आं मेन इशु बनि बांगै ले आं नुखुंया कायमा थांनाय हाय हनै मने खाया ओंखे तै कायसा पयाननि भिडिअ नायफोर विशेष खालाय किलानि नो दाव किलानि इतिमध्ये नि घटना नों जे संखा चिंता चिंता हरन देवरमा बायदि नों फाय हनै नों संफ्रो ओ बैसाखा बो बाय फायो ओंखे बबा बर' हायानिया बले हाय हनै ओ बै खुपेरि सामानि दं ओंखे आंखेनो अर पॉइंट कायसा माउता बाहायके हमलामला बर' चिंता माला ओ चिंता हरन देवरमा ठीक আছে काहामखा एखेने नि फार्स्ट निबो साइनले नों हा सिगांसै बर' हामियाखनो सिततै दे ना फायबै उदुगना एखे नों सिगांसै निबो साइनो जदि हामिया हनै सिवै तंखांके दुगो ताकरिं फायदिता आफरो कातै थांदिता जे खनामा त बर' हाजों लाय कबर लाय सिकरं लाय ना लाय हायनैबो खाना खानोता ओंखे त नों साइमानाय बाबोसो काहा हाया ओंखे बाव मो नों ताबो सिबनो हाया नै हं फासो त नों बनो हाजागै नायखनगै तंबो हाजा खाना बा बने मुखांबो हाजा खाना हाजाग लाय सिना लाय बले एखे ता कयेक बছর পরে नों कौन को बुसां लायला हा नुखंगो दै सालायला हा के आफ्रोखे विभिन्न नों दुसार बन्दुगो हा हायसिया देबा ओंखे ता कखे हायसि निनि चिंता हरन दे बरमा बताबो नों बर' काहाम नै सावै दं বলে কয় বছর কাহাম তংফিও নাই বলে কয় বছর কাহাম তংফিও নাই চিন্তা যাই খাই নাই মানে অললি সি বহিনাগै সি বহিबै কাগ্র जाफु उनताय तंग के द्राग्सआवबो बसि इउज खायफु बसि उल्टा हाय ता कहनसि हाय बहाय इउज खाय रहि सारसि
ओंखाय जों जेखुनु जिनिसनो हासारनि नाहाफ्राव हाथे टेकले न'खौ सिखादे गोबां माखौ बहायबा जखन गान्दाराव थाङै जायनाय आफरखेनो आफरसे कसावबो नुजागना आफरसे गाहाम हामिया रं नांथाया रं किसा कागजा किसा देमी संजा आफरसे पुरा साइमन हासाल सिंखे जग जग जेखुनु जों नौबो तारमाने अमनो जे कताल जरावके थुं जाजागला हाजागला गसां खां केनो विभिन्न दुसार बन्दो उपाय तारमाने न निनि नाय माने आलादा हाय हने सांखे आसौ बहायना हायता निनि नाय माने आलादा से आलादा या के बहाय सिं मैयाखौ बो निनि नाय माने आलादा निनि नाय माने से संसारनो नों नाय सय निनि आलादा नाय आलादा ना हायनि बांगैसे न उ जिनिसो फायो ओंखे आनि कया मुसुंगा गायसे जारा खरकसानि बोहैनो ना हरनाय बा खरकसा बरक बोसायनो याकारै रां फैसा खगै फानो थांखाते खरसानि चलानो थांखा आंखे उ यासांनायनो बाहायनो किसा सतर्क रवानि मुसुगता आनि व्यक्तिगत बाहायके हमले खरकसा बोसायनो बोथारैसि निनि अर खारै फाइमान होंखे तार तमो तबो थालायमानि गतनाया तो अमनो कैसे सामानिया तमांमा गतेलाय तमनो जों मा सालायमानि बिसलेसन मा खालायमानि जे मानो विशाल देवर मासराव गीता देवर मासराव बोथारलाय बुंलाया देबा अमहाय गतनाराव सिंतिफ्रा साउथ नो ओंखे नों खरकसा बोरैतोतै निनि बोसायनो बोथारै सिते खरकसानि चलानो थांमान ओंखे सालसा ओ बोरैनो बोथारै खरकसा चलानो थाङै फिमानो हाया देबा नोंलाय बोसोर दिन जक जक तंर बनायबो न रिल खायरावै मोसारवै रसारवै बनि बखना फेरेरवै मेक खायरावै ल दिन तंर मना एखान नि और जे बोरै फायनै बो सालसा बो साइनो बोथारै सिनिर फायमानखौ नन बोथारै बते खरसा जागा थाङैमान बबा कबै बिला बो एकदम कबै 100% एखा नन निनि बो साइनि रां खगैसि लाख लाख खगैसि निर फायमाने निनि रां लाख लाख खगैबो सालसा आलगा चलानो थांजाग मावो एखा बनि बो साबुत याकावै सिनिर फाय तमन माया टेक खायबो नन बो सालसा निनि बो सामा थां पाइसि मान आलगा जागा चलावो एखा नन से लोन कबांमा नावै बो साइनो याकावै लोन पजा कतर मारु जरै काइ थाइमान नखे सालसा नंलाय क्लोज के तंगै नन लोन कबां मारु जरै खार थांमावो तारमाने आंखे नहाय सा मुसुगो नि और ताव बक बै कहां के तंफाइला हामे हाते देखा तंगाइला माने बबाय हाय के न सारा बसर जक जक के पार्क के थांनाय माने बकोनो ग्यारेंटी गरै एके जाते अमहाय मानाय बर माफि उसी भविष्यत माफि माया बर वान सक फन माया बर हंखेन किन्तु मानाय बर एनी टाइम माने माय थांफियो हायनि बाङैनो आंखे जारा रिसीव खायनैनोबो नोंताबो रिसीव खाय तंथजा तंहा माने नि थुं सेटिं हैले तावासो दिन सतर्क तंगा निंला थं जे जारा रिसीव खायसौ बो न्यूटल नि कक साजा खाता न्यूटन नि कक साखाता आं उ आनि व्यक्तिगत के बनो कयामसु जे जारा ना हजागनाय न बहायना नों फेसबुक आइफा करंग ना हजाखा WhatsApp आइफा करंग ना हजाखा बनन ना होया फसकां बनि बहिनो विभिन्न बाबे खलसि खाइवालाय सौलाय बुलाय तौलाय सिकाग रहमान नके ननो सालसा रहमान मानो नंबो निनि नगनि यात्री नखारानि सिकां नंबो किसां आसोबै नखावनि ना थां निनि भबिष्यत सेफ्टी नि बांगै भबिष्यत निनि लाइफ एक्सीडेंट तांना थां बनबो जाते नखानाय रबो किसा सतर्क तंगाइला थां सिनिति प्रसार हाय हने आनि व्यक्तिगत बाबे आं किसा कक सारा मुसुगता गलाय नांमनि कक तमाने होयबा नेरल किसा सोशल मीडिया रो सामतां दंनाय दंबा नेरल सोशल मीडिया रो होयते आं किसा कक न सारा मुसु हायनि बाङैसे केते किसा कक नेरल तो ता हैदराबाद तंग हाय हने किसा खनाव ताव हैदराबाद न प्रेजेंट के हैदराबाद निरल पिप्रासा ने हने कैसा कि नामे कैसा संगठन खालाय दंफु खानामानि के हो निश्चय निरो गाहाम हामिया सिनिति प्रसारनि दन्द तो सारो फ्रनिरो बासा लाइबो दंना बासा लाइबो दं के बनि सामं साराते कैसा सामं
अमा हायखे बयनिबो हैबो सारंनो तै खारै लां थांनाय बयनिबो साजो रंनो बिभिन्न पलिसि खायबै तैलां थांखा बयनिबो हैनो बिभिन्न पलिसि खायबै तैलां थाङै संसार नष्ट खायखा अमा निरंनि जे हायद्राबाद नि तिप्रासा संगठन हইতে करा कायसाया प्रिनावै ओ जे थांतिलां थांदोननि गार्जेन बा बर'नि सामाजिक जगाजग खायै बर'नि रंनो तमा ककसारा मुसु तमा बा सा मुसु बर'नि मतामत ना हवै हयतो बर' आं स्टेरो रह दिसजों बर' बाय किसा सालाय मुसु फैयो के बर'नो रहवानि व्यवस्था खायलंथों जों बर'नो याकायाखो जों किसु एकटा बर'नो मारनाय हाय हनै बर' मुसु खांसे बर'नो मोननि व्यवस्था खायबै जागा रयाखे हायद्राबाद जाते जागा रया खालायबै yang व्यवस्था खायबै yang नि बर'क बाय जुगाजुग खायबै निराव बर'नो यात्रि रवानि नाथों अम आनि कोयानि मुसु गुता हेगे तमाने होयबा जों अम हाय खरकसा बरंनो खुंया काय थांगै ते खरकसा बाय तै खालाय थांखा दिबि नंखा हायद्राबाद थांफो नि गोवा थांफो दिल्ली थांफो गोबां मा बरं अम हायखे याकाय रयो जागो याकारै रजा खांखे ते खरकसा बनो सोलोंफियो भाइरास हामियांखे न दायतेनो भाइरास कपलवानि दायतेनो दौ हाया जिनिसखन जिनि संस्थाव साराके जों कक जाबाय जात माने के जति गार्जेन रक जोंनो कय हल हांबारि के खायला हांतु केस न तै सोंगा थाहर का कय जानते जों एक्सेप्ट खायसो सामनो तांजाव बा ताक जरा तै जरा फाइनै रक कोनो न बर'नि फेमिलि नि गार्जेन रक हयते जोंनो फोन खाय सायाबा जों रक थांतां मैयाहाय उमहायता बनो नता सामनि बलाय नांमनि कम नुले ओंखे आं सामाके हायता ओंखे भाइरास सिङै दंसु कायसा न कायसा सोलोंनाय लांखा हाया कायरबाग लांखा ओंखे तै कायसा आंफि लांखा ओंखे जों खरकसा तक लायानि बुलायानि बक गया हायफानो संसार बा कलायसा कगियाब्ले जतनि बुसखाङो सि रुवायना लायिसि हालाव बलायिसि नन जों सामाजिक हयते थेपलायमोन कलायसाके कागलायानि बेपारिया एखे बनो किसु एकटा सालायमानि मादमे फानो बनो किसु एकटा शिक्षा रय फानो तमानि बाङै ओंखा नों तमानि बाङै मा थांखा तमानि नि समस्या दं बनो सामाजिक खानालाया नांगता सामाजिक हयते नि दाखो बुकु हयते बनो जों मा खानालाय बातां जायो एखे हायकेनो लायते के या कार लायमानि कामानु या माया खालायमानि आंके बनो सिसला मा साला जों नायतो गुइ जे हम हायके फाइनि नंके जागाराव लायलिया के मा सपाक लायग्रास नहिसि आंखे ओ कौनो सावा मुसुगु जे निराव जेहेतु संगठन खाय दं खांखे करा के कैसे यात्री ना वे अम हाइनोले तिनि अरसन अम दागा रया सानो आसे को हम सामनि बा आं चेयरमैन ने ते भाइस चेयरमैन नि नम्बर रय रहन द आं कैशियर सिबा बे तेसे डिसिजन का हनाय मनाय साय मनाय तो अपन आं ताव डिसिजन ना लायखनो बरगनि तलाव सिबा बरगनो मा सागराना इनफरमेशन बहाय अमो आं सुदु बनि ककनो कैसा सामानि या दो अपन नांगमनि कक सामनि जतनि बेलाय नम्बर होय कक ता जतनि बेलाय से कक साव दो कैसा न कैसा चिंता सामानि या नांगै सामानि या कैसा न पेखो कैसा न पेखो के सामानि या म जतनि बेलाय जतनि ब्रासाव तिनि अमहाय खायथायङै दं हाय हनै आनि अनसंमन आंनि न प्रकाश खाय सानि बिहा मुसु हायनि बाङै आं